खुलुमबाय लोगोफोर गुड मर्निं एवरीवन दिनै आं एसे शिकाराव थांनोसैलै आरोना थ' बे ड्रेसखौ लानाय लोगो लोगो नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ आङो दा एसे माने बेरे हाननोसै आरो ओरैबायदि बिदै जाबाय आङो दिन्थिगोन आरोना थ' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थायोब्लानो जाबाय इन्टारेस्टिं जागोन बेरे बक्सआ ओरैजाय नैबे सिङावहाय दङ आरोना बै नै ड्राम सायावहाय थ' आङो दा बेखौ हाननोसै आरो थ' दिन्थिलांगोन बेरे बक्स खाथियाव मोनफैबाय लोगोफोर नै बेखौ बोखारनानै लाबाय आरोना बेहाय दङ बेरे लोगोफोर बेरेया माने ओरैबायदि रागा जादों आरोना थ' बांद्राय एकदम खाथियाव थांनो हाया मार जोखावो थ' आङो दा एसे हानखांनाय बायदियानो जाबाय आरो आङो दिन्थिनोसै आरोना थ' मार बुबाय नै जोबाय गोजा जाजोब्बाय खनायावनो जोदों नैयाव बेरेया ओरैबायदि ओंखारनानै थाफैजोब्बाय आरोना बेनिफ्राय नै हानबाय आरो ओरैबायदि माने बिदै दंखायो पुरा फुल जाबाय आरोना बिदैया बिराद बरिया नै वाव बिदैया नै पुरा फुल टप दं आरोना दा रस गोजा गासिबो नै बिमा दंलायो जानांसिगोन बेरे मोदै वाव थ' फाइनालि लोगोफोर आङो बेरेखौ हानखांबाय नै एसे सोबनाय नायनोसै आरोना बा ओरैबायदि गोदै लाजाया मानैसो जाबाय बेरे फुंजानि ओरैबायदि रागा खरिया माने बिदै जादोंना थ' बेनि थाखाय बेरेफ्रा मार रागा जोङो माने बिदै जाबाथाय गावसोरनि बिदैखौ हानना लाबोबायना रागा जाखायो नायदो लोगोफोर नै बेरेया आङो माने हानबायानो आरोना एकदम बिराद फुल दङ बिदैया नै दा आङो एसे बेखौ सेबगोन थ' दिन्थिलांगासिनो आरोना थ' बियो मथा मथि खमब्लाबो 4 क्वार्टारसो जानो हागौ बिराद टेस्टि जागोन बेसरनि बेरे नायदो नै रसा वाव आङो दा बेरेखौ बिराद बरियानो बेयाव सेबनोसै नै जगार जाखाबाय आंना सेबग्रायानो बेयाव फेरेबनोसै आरो एसे रेडि जाखाबाय नानै लाबाय बेखौ एसे नाइफजों बिराद बरियानो बेखौ सा सानिखौ हानानै लादो आरो दंबावो नै थ' बेखौ सेबजोबनांगौ आरोना बरियानो हास्लिबनानै लाबाय बेखौ हास्लिबनानै आरो आङो दा बेखौ सिङाव होनोसै आरोना थ' बेखौ सोना लाबाय बरिया बेखौ फिदिंनोसै एबार फिदिंनोसै जाबाय रेडि जाबाय फिदिंनोसै वाव बरिया लोगोफोरनाय जाबाय बेरे मोदैया नै बिराद बरिया क्लिन ओरैबायदि साफा आरोना थ' बिराद पियर नुखायो स' बेखौ दा माने बथलावहाय सोगासिनो सेबबाय नैबे मुस्था नामा आरोना थ' गसरगासिनो बे एसे थ' फाइनालि लोगोफोर आङो दा नैबे बेरेखौ बिराद बरियानो माने फेरेदखांबाय माने सेबखांबाय आरोना थ' सेबनानै आङो दा सान्दुङाव एसे लामबाय बिराद बरिया क्लिन ओरैबायदि साफा आरो पियर ना थ' एकदम दा समाव बेसर थायो आरो बिबारनि थ' बिराद क्लिन मोनसे बिदै आरोना बेसरनिल' नङा गासैबो बिबारफोरनिफ्राय कालेक्सन खालामनानै लानानै फैयोना थ' आं दा दिन्थिनोसै सेबखांबाय आरो अलरेडि जाबायबो बिराद टेस्टि थ' आं बिदिब्ला एसे दिन्थिना होनोसै नै बिराद बरिया सान्दुङाव लामबाय नै 3 क्वार्टार जाबाय बेहाय
एकदम पियर आरो ने आरो एसे दंबावो फ्राय 3/4 जाफ्रामगोन आरो ना थ' बेखौ अनुमान मोनखायो नैबेयावहाय एसे दंबावो आरो नै बेयाव गसरगासिनो माने सिङाव दं नै बिराद पियर आरो ना बरिया बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला बेखिनियावनो आङो फोजोबथ'नाय जाबाय बांद्राय गोलाव खालामनो सानाखै आरो ना थ' नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन लोगोफोर थ' बेबायदिनो भिडिअफोर फैबाय थागोन गोजोनथोंसै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय बाय